दादा सोंफोरा रागा जोंथारसिगोनसोलै आंखौहाय लेट जाबाय माथो आंलाय हा आदा सहैबायबो मा खिमेजाय आंखौ लांफै नोंलाय लेटसो सिखारबाय नामा नोंलाय गोसोथोबाय नामा नोंलाय गोसोथोबाय लेट सिखारफ्लांदों दिनैहाय माखौथ' नायबा थाखो बिगाला दं मेंनायफ्राव सरि आदा सरि फैदो मा खिमेजाय एथ' लेट सिखारनाय होद आदा आं मोनथिस्लाबासै उनावहाय 9 बाजिबासो आं मोनथिदों थ'थ' थांदो खेकसे माथो जाम्पिं सेक्रेटारि बस हाबबोदो गोमोथाव गैयिनिफ्राय एसे दंनाया साबसिन जोबोद समायना बे जागोन दिनैनिफ्राय आं बुन्दानि आड्डा नङा होनबा फिसाफोर डायलगल' ओइ सेक्रेटारि काम हियार येस बस एनि खौरां नों हले बाराद्रायबाय लिर सरि बस सरिनि जात लिर 1 टेबल 1 चेयार 1 ग्लव्स 1 इंडियन मेट 1 गेस 1 long pant last underpant गोख्रै लाना फै नाथाय फैसायालाय बहानि फैसा खावना लाना फै मामु दिप' फै आच्छा सोमखोर डिग्रीखौथ' नों फोजोबबाय दा मा खालामनो सानदों नों फिसा इन्जिनियारिं फरायनायखौथ' गेप खालामनानै जाया मास्टार डिग्रीखौलाय बहाथो लानो सानखो न'आवनो दासो सफैदों आं उनाव साननानै बुंसै आफा मास्टार डिग्रीखौ गोख्रै पास खालामदो आदा आयंआ खस्थ' मोनथारबाय बाजायनांसिगौनो थोद जाम्बा मा बाजे बेलाय ओंखाम जानायफ्राव बिबा माबायदि बिहामजो लाबोगोन आदाया दिल्लीयाव गार्लफ्रेन्ड दं ओइ गथ' सिरि जा मा जाम्बा बखियो दे बेफोरखौ बाद हो मास्टार डिग्रीखौल' मोजाङै पास खालामग्रो होमबासो हाबा लाहोनाय जागोन आं नोंखौ ओंखाम जाग्रोथोंसै बिफा उनाव सावरायदो दिल्लीयावबा माबायदि जानानै थादोंमोन देहाखौ हामनाय एसे नुथारदों दे जादो आच्छा आयं सिमां मा आयं नोंथैया एसे सिगाङाव फन हरदोंमोन नोंखौ गामियाव थांजानो लुगैदों बैसागोआव फांसन जासिगोननो थारिखखौसो बावबाय आङो माब्लामोनथाय आंहाबो कलेजआ संफोरनिफ्राय बैसागुनि बन्द मानो थाङा जानो थांगोन आयं आइ आफा गैयिनिफ्राय आदै मादैमोनहा सिगांनिफ्रायनो अननाय होबोगासिनो दं आरो दासिमबो होबोगासिनो थांगोन आं आयं मानो थाङा जानो बैसागु आंबो थांफागोन आफा गामियाव थांनाया गोबाव जाथारबाय बैसागु मोनजायैया थां आफा थां बर'नि बैसागुखौ नायनानै फै जिउखौल' दालो आयै ओंखाम मा सिमांबा मानो लेट जाखो नोङो दिनैहाय सिखारनाया दिलखा मामला बा मालानिफ्राय गोसो थोस्लाबखो बेलाय नङालै आदा सोंफोरा ओरैनोसो बुंदों फोथाया नोंसोर फोथाया नै नायनोबा दे नायनो दे ओइ द्र बोरो मानो बिदिरा नोंलाय आदा हर नायलाबायनो नाङा जेबो गैयालै आदा बबेरा बबे नङालै बियो दानायसोलै आदा माबे हाब माथो साइसथारलाय मयनिरा सलिडथ' समायना नामा जाबाय समायना ओ लाभ साला माथो नोंना सयसा मोजांथारलै नोंजों समायगोन दा बियो आंजोंसो समायगोन माथो
मासे हायना गोनां सिख्लालै मैनि मैनि थै जाम्बाफोर नोंबाजैसो जागोन बिबाजैसो जागोन मालाय फसायनायखौलाय मा नोजोर होबावनो रा एमएलए लाइननि फिसाजो सानना नायदो मा माजे बिलाय मोना माथो नों बिखौ दारालायथोसलै आदामोन बे मोनहांस'यै हाथरखिनि बाथ्राखौ सावरायनानैलाय माथो मोननो जिखुनु सिमांबा नों बेखौ मोजां सैथो मोजां मोनमारो दा हो लाजिनायखौ नायदो नोंनो बेखौ नांगौ नामा मा जावलिया सोंनाय जाखो ना आंखागौनलाय बेनलाय नांगौ होमब्लानो मोनो नामा बियो बाद होलै आदा बिसोरा माहाजोनथार माथो जानाय रा money is nothing love is everything डाइलगल' थिग दं माबा मोनसे खालामना होनांगोन आंनाव मोनसे आइडिया फैदों समायनाखौ बिनि गार्लफ्रेन्ड बानायना होदिनि मा होनदों नालै बुजायनायनि सिफाव जागोन थोद नों सिथा आइडिया देलाय नाम्बार दं नामा नागिरलाय दिनैबा हले नोंहा जाबाय आदालै मा खालामनो सानदों मानि फन नाम्बार थाब खालामलै थाब खालाम र' नागिरगासिनो आदामोन नोंसोर मा खालामनो सानदों आं जेबोखौनो बुजिनो मोनासै थोद नों सिथा नाम्बारा मोनबाय Yes, usual. आदा फन खालामा मा खालामनो सानदों नोंसोरलाय खालाम बिदि जायो नामा फन खालामबा सौगारगोन जों हगारदो आदामोन प्लिज ओइ फन हरगोन ना हरा फन हराबा मुजाखौ दगोन आं आरो खानायखौ सिनो हागोन आरो दख'ना गाननानै टाउनाव बेरायगोन आं फन हर प्लिज रा आदा प्लिज थैथारगोनलै खालामाथारा नोङो खालामाथारा मोनाबजुनाय फन हरा बे मानसिया माथो खोथा मानथारा टाउनाव बेरायहैनोथ' आदा हरनोसै दे हरदो दे आं हरनोसै आदा आं हरनोसै हट आदा फना नङा आइदि माना बेलाय हरबाय बुर बक्साला हेलौ सोर बुंदों आदा हेलौ होनदों मा होननांगौ आदा प्लिज बिदि बुंनो हानाय नङालै थैथारगोन बिदि जानाय नङा आदा प्लिज ओइ एन्टनि मुजाखौ दौलाय माथो रायलायाबो र' आदा र' मुजाखौ दुंनायसै हेलौ समायना आं सिमां आं नोंखौ जोबोद मोजां मोनो I love you आं समायना बिमासो हा आदा बिमासो फन हमबाय हा अरां नोंसोरलाय मेडाम सरि सेक्रेटारि जौनि केरेक्टारा थामसा नङा खाराथार माला जोबोद गोसोथार बस नों होननाय बायदि जों गासिबो आगजुखौ खावनानै लाबोजोब्बाय मोजां जिखुनु बस जेलनिफ्राय माबोरै बारग'बोनाय आरो दा मा प्लान लानो सानदों आरो बे केन्डेलफोरखौ खोमोरसै नामा खस्थ'जों खावनानै लाबोनायथ' मा एफा दाम गैयि खोथा बुङो नोंलाय गावहाथ' खावला जेबो नङा बस जेलनिफ्राय माबोरै रावबो बे बुन्दाखौ गोबाव सम दोननो हाया आरो आं बे सम आरो खाबुनि थाखायनो गोबाव सम नेनानै दं अबे खाबुखौ बुंखो बस किडनेप सोरखौ किडनेप बस आंहा उमुकजों हिसाब खिथाब क्लियार खालामनांगौ दं आच्छा मा हिसाब बाखि जानायनि बाखि मोनदों नोंखौ खावनायनि खोनासं आं गोदो लावखार थायोमोन बुन्दामारा गामियाव गामिनि रायजो राजाया अननानै आंनो हा एसे थानो होदोंमोन नाथाय सानसेखालि
ओइ बुन्दा बुन्दा ओंखारबो बाहेराव ओइ बुन्दा बुन्दा न'आव दङ नामा औ दङ ए माथो गावग्रासलाय मैया हराव आदा हंगानि बोरमाखौ सोरबा खावदों नों मिथिगौ नामा आंथ' मिथियालै मामाय आं मैया लोंनानैसो बिसिनायाव गोलैसोना दंमोन मोजाङानो जादों नोंहा बोरमा गैया नङाब्ला खावजावोसोमोन थाथ'दो बिदिब्ला जों एसे खबर लायबावनोसै थाथ'दो दे बोरमा गाबनाय Adi, bina tu bermaya. आंनि मोजां मोननायाबो गैला जोबोद बस सोरमोन बाजियालाय ना ओरैनोसो बुंदों दा गोसो थेफेरनि जात आंनि जिउनि जाराव रुफाथि सना प्रुफ नांगौ हा प्रुफ होनांगौ नाङा बस नाङा प्रुफ नांगौ र' मालाबा खोन्थागोन आं अखाफोर गावदांथारमोनलै हाब इसिबां मोजां नामा बस बाजिया प्रुफ नांगौ नामा अके बेफोरखौ बाथो जोंना फैसाया फिनिश जाबाय नोंसोर टाउननिफ्राय सबसे धोनि मानसिखौ आंनि बेहाय किडनेप खालामना लाबोनांगोन नायनि नोंस्रा बेसेबां गोहो दं जागोन बस जों साक्सेस खालामथारगोन सेक्रेटारि बेदरा दंना गैला गैला बस खावनालाय नों फै दे फिसाफोर लोंदो बसा खालि आंखौल' खामानि थिनबाय थायोलै खालि अर्डारै अर्डार बेदर सिन्थाय खावनानै लायनो थिनबाय थायो नोङो सानफ्रोमबो बेदरखौनो नांथारगौब्रा सानफ्रोमबो बेदरखौ बनिफ्राय मोनबाय थानो जोंलाय अर्डारानो जोबला खालि अर्डार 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 गावहाथ' खामानियाव गैला गासिबो आंनि सायावनोसै आंनि सायाव साराथ' नोंखौ हिनजाव गोसोथोनाय जा थोनदोंमोनलै बे मानसिखौ आंहाबो सासे गोसोथोनाय दंमोनब्रा नंगौ खोनासं ला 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 गोसोआ बायदोंमोन बेखायनो
नेवसि जानानै जारुजों नेवसि जानानै गोसोआ बायदोंमोन बिखाया आवलिदोंमोन गोदान बोसोरनि बै समा जारुजों नेवसि जानानै Mai pagi bawra, degar ese kalam. मा सिमांबा बे क्रिसा बे लामाजों फैयो नामा औ आदा बे लामाजों फैयो सिमांबा नोंथ' जोंनो खिन्थायासै समायनाखौ बोरै लोगो मोनजेना माखौथ' लाजिखो खिथादो लाजियाखैलै आदा आं बोरैबासो मोनदों खिन्थादोरा मा जाम्बा जाम्बा बोरैबा मोनलाबायनोसै देलाय खोन्थालाय दे आदामोन आं खिन्थानोसै आं समायनाखौ फार्स्ट टाइम दुखु मोनबाय नामा जेबो जायासै सिस्टार बारा दुखु दे होमबालाय थांसै आं थेंक इउ सिस्टार
गड जानायखौ दासो मिथिबायलै मरम फुननायसोलै बाबा नोंल' दिन्थिलै माला सफैनायरा बालायलांबाय माथो बाथारबायलै आंबो ओंखाम उखैनायफ्राव थ' मालाबा नायनोसै थुदो आदाम नोंसोरनि गोसोसै थुदोलै हेलौ समायना हेलौ मिनि मा खबर आं मोजाङैनो दं लोमजानाया माबायदि जाखो माला फैगोन नोंलाय लोमजानाया हामगासिनो नोंहालाय मा खौरां लामायाव ना आंखौ सोरबा सेंग्राफोरा जंखायलांदों सिमांजों नोंहालाय सोर सोरजोंथ' जरायजाया कलेजाव ना आंखौ गोबां सेंग्राफ्रानो फसायखायो माबाफोर गोदान बाथ्रा बुं हाब दुगिथार माथो फाग्लियालाय दुगि जायाबा फसायबाय नामा नोंलाय थोद आं बेखौ गोसोथोआ मा लादो फाग्लि नों सिमांखौनो लादो मोजां संसार मोनजागोन नों लादो मा बे नोंखौ फसायखानायखौलाय आं बोरै लानो बोरैबा खुरमासो जायो जोंहा ए नंगौ नामा बेलाय जोंनि गामिनिखासो मानसियाथ' मोजां ओइ फाग्लि नों हामगोन ना हामला जाखो आं बैसागु बायबासो थांसै होनबालाय दोनथ'नोसै नों माब्ला फैगोन गोबावानो जाबाय दे होमबा दोनथ'लायनोसै मोजाङै थादो बाय स्विट फ्रेन्ड आदै मादै ए सिमां फिसा सफैबाय माथो आदै ए लोगोफोरबो फैफादों माथो हाब नों सोमखोर नङा होमबा नंगौ मादै आनान गसाइनि बोर थाथों फिसा मादै आंखौ सिनायनाय नङासो सानदोंमोन आङो खुलुमबाय मादै सिमां सियारा लाबोदो आलासिफोर जिरायथों दे मादै दे जागोन दे फैदो फै जिरायनोसै बाबुआलाय बहाथो लोगोफोरजों गेलेहैदों खोमा ए सोमखोर देरथारबाय माथो आं सिगाङाव नुबा नै इसिनिल'थारमोन बोरायथारबायलै मादै बोरायबायथ' बाबुमोनालाय बबेनिथो जाखो टाउननिनो बे जोंदाव बे एन्टनिय जोंदावा उकिलनि फिसाला बेंगालरनिफ्राय ल' डिग्रिखौ कमप्लिट खालामनानै फैबाय आरो एन्टनियनि बिफाया पुलिस अफिसार पुनेनिफ्राय मास कमिउनिकेसन डिग्रिखौ कमप्लिट खालामनानै फैबाय मोजाङानो जादों जोबोद मोजां गोथौ रोंनाय गथ'फोर दे बिमा दे साहा फुदुंहैदो दे जागोन दे बाबुमोना जिरायथ'दो आं साहा लायनानै फैनो दानिया नों आरो नोंनि लोगोफ्रा सानबैसे थागोन बैसागु फांसन जोबजासे थानोसै आदै मोजां नोंसोर सेंग्राफ्रा मोसानो खननो नामा आं नोंसिनि मुंखौ दैखांना होनो हागोन एन्टनिया जोबोद मोसानो गोरोंथार आदै होद मानो थगायरा दे जंखायनायफोरखौ दोनथ' रावखौबो लाजिनाङा बैसागु बोथोराव आदैमोन गोसो होनानै रंजानांगौ लाजिनायखौ दोनथ'नानै जों दिनै हराव खावला बोरायनि न'आव फिसा पार्टि खुंनो सानदोंमोन आदै दहाय लामायाव रायलायलायखाबाय जों जायो नोंसोर थां बियो जोबोर मोजां मोनगोन सिमां थिबोला लाबोदो जागोन मादै दे लोंदो दे साया न'नि गाइखेरजों फुदुंनाय दे लोंसाबदो दे आं ओंखाम संहैनोसै सिमां आदै लोंखांनानै गामसाखौ लायना होफैनानै दुगैहैदो जागोन आदै सफैबाय आदा औ सफैबायलै फंबाय
Cheers. माथो जौआ गोसाथारा आबौ औलै फिसौफोर आंनिया बुरिया जौ संनायाव एक्सपार्टथार आबौआ माथो इंलिस सोदोब बाहायलायदों आङो 1975 मायथाइयाव मेट्रिक होदोंमोन आइया आफानि जौ लोंनायाव बांद्राय जानायाव थैलांबाय माहाजोनथारमोनलै जोंहाबो हालेवनानै मावैथि आबौ बेखौ इंलिसनि मा बुङो दिस इज जौ वाइन निसा बुस्थु पयजन फर देहा आन्डारस्टेन्ड बरिया आबौनि इंलिस रायलायना जाथारो नङा मा बामोन गोसो जाब्ला इंलिसनि मेथाइ खनखावलाबायगौसोमोन नङा होमबा आबौ थिगखौनो होनदोंना आबौ ट्रु ट्रु भेरि ट्रु आया सिमां मा जौ लोङा नामा एसे लोंदोब्रा ओइ बोरदोन मा बोरदोन एसे जौखौ लुना हरलाय बेनो Yes sir. होद आं बाथारोलै आं बिनि मोनामनायखौ हाथारा देले गन्न'खौ नोरै हमजानानै गगल लोंह जानाय नंथारालै आं फेनांगौबा जारलासो जागोन जों दंना माखौ गिदिं नुलाय जाम्बा बेलाय आबौ दंना 30 yearsनि एक्सपिरियेन्स दं नोंखौ कन्ट्रल खालामगोन ना होमबा आबौ नंगौ गामियाव माथो सिरिथारा जों थाबैनो उन्दुयोलै आरो थाबैनो सिखारो आरो साननि खामानिखौ मावो नङालै आंनि मेगना 9 बाजियावसो गेवोब्रा ओइ सिमा मानो बिदि समायनाखौ सैथो मोजां मोनोब्ला एसे लों हानाय नङा देरा एसे लोंदेरा समायनाखौ मोनगोनद्रा होद आं लाङालै गाज्रि मोनामथारो देब्रा एसे लोंदोब्रा एसे लोंनायावलाय माथो जानाय एसे लोंथारनांगोनलै मा लोङा बेलाय मा लोङा लोंथारनांगोन दासो जादोंब्रा दासो जादों दा मोनथारगोन नों समायनाखौ मोनथारगोन नङा होमबा आबौ येस उदैखौसो आलौनाय मोनजाथारबाय नोंसोर मानसिफोरा मोजां नुथारालै लोंफेरैखौ ब्रा ब्रा लोंहोयो होद बाथो सिरिथा ओइ आदा जोंनि थाखाय दोंसे बर' मेथाइ खनदो आंनि गाराङा गोदै नङालै फंबाय आबौखौ खननो थिनदो बोरायनायखाय गाराङानो जाथारलालै आबौ आंनिया आं सानो गामियाव माबोरै बर'फ्रा संसार जायो आबौ सापस केमेरा दं होननानै सानग्रो आबौ सानबाय केमेरा रलिं ओइ फाग्ला संनाय बेदराथ' जोब्बायलै सङि बेदर दंबावो दे जोंहा अमा बेदर सावदिनि बिनि थाखाय जोंनो साइकेल सिफावनांगौरा बिदिब्ला जों साथा आथिं लाना फैनोसै थ' बहा बेदर सावग्रा बुस्थु लायनोलै ओइ बैसिनाव दाथां जों गाबोन आलासि जाहैनांगौ थाङा नै आबौ मेथाइ खोनासंनोबा खोनासंलै आबौ खोनासं जागोन दे बे बोरायजों एकदम अके फैदो खोमायाव सोदो आबौ खोमायाव सोदो फेनायसो मोनथारबायलां आं खर'सो गिदिंनाय मोनबाय आं जिखुनु जाया रासिमफोर आं समायनाखौ मोनगोन दा नोंनि गोसोथोनाया थारबा मोनथारगोन आं समायनाखौ जोबोद मोजां मोनो बे बुहुमाव बेबायदि सिख्ला नुफेराखै आं बेसे समायना
सोमखोर फंबाय सिमाङा हले नांबाय बे गंथाम मोनबायलै अबेनिफ्राय लाबोखोब्रा खाथियाव सोरनिबा साइकेल नुनानै स्पकखौ सिफायनानै लाबोबायरा होद जानाय नङालै नोंसोरजों दिगदार जानो हागौ माथो जानायरा दे जिराय जाबायलै आबौ दे आबौमोन नोंसोर लोंलायदो आं दुगैनोसै गुड नाइट आबौ गुड नाइट Sweet आबौमोन dreams थांदो आबौ लाबो बेदरा सावदो सिमांबा थिग दं दा येस आइ लाभ समायना आइ लाभ समायना ओइ आसोला फेबाय माथो एन्थनी आं दोंसे मेथाइ खननोरा सुर होलाय आइ लाभ समायना आसोला नांथारबायब्रा खनदोरा है नोंसोर खालि बरिंल' दे खुन्दो बिनि गोसोनि साननायखौ जाफुंहोथारदो दे खनना हो बैयाव गिटार बोराय नुदोंमोन आं थां लाना फै थां लायदो अरखिया गोरबोआव गोसो फिलानानै नोंसोर आंजों बयबो रंजा बे माया संसाराव सानैसो न'निजों आलासि फै मोसा फै रंजा आंजों रोजाबफाजा फुंगोन जोंनि बे थांखिया
你是努力中阿拉斯，会摩擦，会融合，昂着热的拍照的，任你的看起呀，融在个，不知的哈不难。시망, 어이 시망, 어이 마자크 풍부이, 마자크 신앙바 마자크, 시카데 시카데. 당하시. 저러저 당시도. 예, 남도 토디 마시. 시릉반의 비말을 맞으면. 릉나프로 디스탑. 마신나 감정라, 지금 다 성정라. 문근 정말. 정이 배탕키야. हे प्रभु हाथनिफ्राय जुलुंथेला हाथनिफ्राय जुलुंथेला उन्दु आयं माथो नागिरबाय थाखो ए आयं मैया साइकेलनि स्पकखौ गंथाम सिफायनानै सोरबा लानानै थांबाय ए हा सोरनि खामानि जाखो बेलाय दे मोजां जाबाय सफैबाय फैदो एसे जिरायहैदोनि आयं आलासिफोरालाय अबेनिथो जाखो ए आयं टाउननिनो बे एन्टनिय बे सोमखोर आरो बे जोंदाव माथो मानसिफोरालाय एसे जुदा रोखोमनिसो नुखो ओंखाम उखैदोंलै सार गोजानावसो फरायनानै फैनाय बादि मोनबाय आं बिसोरखौ सारा बोरै मिन्थिखो गोजानाव फरायनाय बर' बादिखौनो नुला माथो नोंसोरखौ सार जों बर'सोलै जों गुबुन हारिनि नङा नोंसोरखौ नुब्लाथ' हारिनि बागै जेबो रोंला बादिसो मोनबाय आं माथो जुगा सोलायबायलै आयं आजिखालि सोब सोलिजोबसै आजिखालिनि गथ'फ्रा गाव गावनि हारिमुनि बागै जेबो रोंगौथियानो गैला जोबोर लाजिथाव लैथोमा मोननै बारनानै फैनाय गुबुनफोरनिखौसो सोलोंजोब्बाय बिदि नङालै सार आजिखालिनि सेंग्रा सिख्लाफ्राबो हारिमुनि फारसे सानो आं नोंसोरनो आंनि 25 बोसोरनि रोंगौथिखौ बेखेवनानै होनो सानदों आथिखालनि बर' सेंग्राफ्रा लोंखावग्रा सोबखावग्रा मान होनो रोङै जाजोब्बाय हालावबो थाङा मैयावबो थाङा मा मोजां मोनोथाय खालि निसा बुस्थु आरो सिख्लाफोरनि उन नोंसोरबो बिदि नङाथ' हाथरखिखौ गोजौआव नाहरनांगौआ हनै फेनानै सिथ्लायावसो गोलैसोनानै दं बे हाथरखिखौ थुब्रेनानै नायाखै गोजौआव थांफिननानै जोंफिनगौमोन सार नों हारिमुनि ट्रेनिं सेन्टार खुलिदो जों सोलोंहैसै नङालै सारा बेस्थ' मानसिसो गोबां गिदिर खामानि मावनांगौ सारा नङा होमबा सार दै खंख्ला दैहुआ गोमलाबायो नाथाय आबुं दैहुआ गोमा सार बे बाथ्राखौ मोजाङै बेखेवनानै होसाय गावनो गाव जानांगौ जाय बुजिनाया बुजिना लाखाबाय सार बयहाबो गावबा गाव साननाय दं सोर सोरखौ होबथानो माथो हारिमुनि फारसे सानबाबो जेबोखौनो मोनला माथो गेदेर गोलावफ्रानो माथो नेवसिबायसो थायो बेथ' गाज्रि खोथा बेथ' नंखायसो कमिउनिकेशन गैप सार कमिउनिकेशन गैप नै साया आफा दे साहाया रानना होदो ओमफ्राय दुगैनानै बाथौआ स्रां स्रिं लिरस्रांहैदो थां जागोन आफा फै बै न' सिङाव फै थांनानै थांनो हानाय नङा न' सिङाव फै फै फै
नों दिनैनिफ्राय बाहेरायाव ओंखारनो मोनला आफा प्लिज दरजाया खेव नोंथांनि अनगा आं थांनानै थानो हानाय नङा आफा दरजाया खेव दरजा खेवबाय मा जाखो बिहालाय नङा नङा आं माबासो सानदोंमोन नोंसोरो खाम सिफुं जथा दामनो रोंगौ नामा आंनि साननायावथ' नोंसोर रोंथावा रोंनायाथ' रोङा नाथाय नाजानायाथ' माथो बेसे गिदिर खोथा गोरलैसोलै गोरलै रोंमारगौना रोंमारा नोंसोरलाय रोङोब्रा सार रोङो बैसागो बोथोरा सफैलायबाय दोंसे मेथाइनि सुरा थोजासे नङा नोंसोर रोंगौबा गाबोन फैदो जोंनो खननानै मोसानानै दिन्थिफैदो दे सार जागोन दे गाबोन जों फैनानै दिन्थिफैनोसै गाबोन फिसा बैसागु जानाय दं जोंहा बेयाव नोंसोर फैनानै खाम जथा सिफुं दामनानै मोसानानै देखायदो होमब्लासो आं फोथायगोन दे आयं जागोन दे साहाया लोंलायदो गुसुसो जाबाय ओंखारबो माबार आंखौ हगार बस जों सासे जोबोद माहाजोन जों थिखोनानै लाबोबाय जों साक्सेस जाबाय नंगौ नामा दे मोखां हुनायनि हाब बुन्दा नोंसो रुफाथि नों आंनि आखाइखौ खेव हाब बाजैसो माथो मा बाजै बाजै बिलाय बसआ दोंसे मेथाइ खनलायदोंमोन नोंखौ लानानै थगायदोंसोलै बेना बेबायदिनोखा गोदाव सोराव आंखौ मा खालामनो सानदों गोबाव सम जाबायमोन रुफाथि जारौ नों बहा दंमोन आं जेलनिफ्राय गनानै नोंखौ नागिरदोंमोन बावबाय नामा नों आंखौ बै समनि मोजां मोननायफोरखौ आरो आं जेब्ला पुलिसजों लांजादोंमोन अब्ला आं गोसोखौ हमथा हमथा थागोन मेथाइ खननायखौ आं दासिमबो बावाखै आं हाबा जाबाय मा हाबा जाबाय आंनि गथ'फ्रा स्कुलाव नेगासिनो दङ बियो गथ'फोर आंखौ गोख्रै हगार नङाबा खोथाया मोजां जानाय नङा बुन्दा हाबा जाबाय गथ'बो जाबाय नों आंखौ नेनो हायासै आंखि नोंखौ नेबाय थानो हायो सलिड पइन्ट र' नोंखौ आच्छा माथो नोंनि गाननाय जोमनाया गामिथार नोंथ' रुवाथि थायोमोन सोरथो जाखो नोंनि फिसायालाय आं थानाय माहाजोननि फिसाला हगार द' अ आइसि मानो एसे हाखु दाखु साहा लोंलांदो मुरिजों लाजिया नङो आं हाबा जाखानायखौनो थिखांनानै लाबोनो आगोलाव बोरमा खावनायनि गामिनिफ्राय होखारजाबाय दा मा टाउननिफ्रायबो होखारजानो लुगैदों नामा आंखौ हगारदो सेक्रेटारि रुफाथिखौ गारिजों दोनलां जेल गैला बस थावनालाय फै जों सफैबाय आयं आदैमोन अ दे आयंमोन नोंसोर सफैबाय औ आयं दे बिदिबा नोंसोरो खननो मोसानो रेडि जादो मोसानानै खननानै दिन्थिदो दे आयंमोन होमबा जों जागोन दे दे खनदो आरो मोसादो दे आदामोन खननांगौथ' जासिगोनलै दाना जों मा खनबावनो जागोनलै रे खनलाबायगोन फै मानिजाथाव जों गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन जोंनि बे न'खराव दिनै फिसायनो बैसागु खुंनो लानाय जादों रंजालि बैसागु टाउननिफ्राय सेंग्राफोर साब्रै फैदों बिथांमोना दा जोंनो बहाय जों बयनोबो मोसानानै खननानै रंजानानै नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना बा जों बयबो गोसो खुसियै बिथांमोननि रंजानायखौ नायदिनि हे गसाइ बासायदोलै जायोलै जोंना बैसागु बोथोरावलाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं मेथाइखौ खननो आखायाव लाबाय जोंना मेथाइया फगावबो थांद्राया बैसागुआवबो थांद्राया
मडार्नावबो थांद्राया बेनिखायनो जों जेसेबां हागौ एसेबां मोजाङैनो नाजानोसै बेफोराव माबाफोर गोरोन्थि थायोब्ला नोंथांमोनावहाय खेमाहा बिनाय जाबाय गोजोन्थों दे आदामोन Go
आदामोन नोंसोर मानसिफ्रा मोजां नंथारालै खालि जौल' खर'सो सानाय मोनजोब्बाय जाम्बाथा माथो एसे मोजां मेथाइ खननाय फैनायफ्राव मा लरग' लरग' खोथा बखिबाय थादोंलाय जाम्बा होद आदामोन नोंसो मानो जौ लोङोरा एकदम खर'सो सानाय मोनबाय आं जाम्बा इसेल' लोंनायाव जि दावराव खालामबा नै बेसेबां लोंबा मा जि दावराव खालामगोन नोंलाय आं हाला आं दुगैनानै उन्दुनो सानसैलै आदा बे सानैयालाय अबाव थांखो सिन थांनायलाय मानो दाबो सफैदिया ओइ आदा बेफोरखौ बाद हो आं दुगैनोसैलै आं हाथारला आं दुगैनोसै थां दुगैदो आं एसे फोसाब खालामग्रोनि बडि बानायनांगौलै बडि थै मास्टारनि मा खिबाय थादों नोंलाय जों थांनो ओंखारबाय आदै जों जोबोद रंजानाय मोनदों आं दानसेनि उनाव फैफिनगोन दे फिसाफोर थांदो दे बेबायदिनो सम सम फैबाय थानांगौ माब्लाबा ज' फैफिनलायदो दे मोजाङैनो मोजां थांदो मोजाङै फराय बिमा बिफानि मुंखौ लाखिनांगौ थांनोसै आदै मादै जोबोद रंजानाय आरो गोजोननाय थाबाय मालाबा फैफिनगोन मादै दे नै आदै एसे मैगंफोर लांफादो न'आव जागोन दे मादै दे माब्लाबा सिमां फिसाजों फैफिन नोंसिनि दामनाय देनाय खननाय मोसानायखौ आं जोबोद मोजां मोनदों जागोन दे आदै जों माब्ला फैफिनथारगोन बाबुआसो फाय थांखोथाय एसे नायलांगौमोन आं अबावबा गेलेहैबाय बियो दे थाथ'दो मादै खुलुमबाय खुलुमबाय आदै खुलुमबाय थाथ'दो आदै ओइ आयमन रथ' थाथ' र' नोंसोर एफाग्राब थाबैनो थांनो नागिरबाय औ आयं दाथ' फांसनाबोसो जोब्बाय आरो कलेजाबो जाफिनसिगोन आंहा मैयाथ' नोंसोर जोबोद रंजाहोबाय मोजां मोनदों आं गाज्रिदाय जायाखै थिगानो दङ फकबो नंद्राया मडार्नबो नंद्राया औ आयं मोजां जादों जोंदाव नोंनि खाम दामनायखौ हले आलादा नुदों आं हेडफन गानलायनायखौ थेंक इउ आंकोल थ' जोंनाव एसे हाबलांदो एसे साहा लोंलांदो नांथ'ला नामा आयं देनांफोर लोंलांसै मा देनां बेलाय जायगायाव फैखानानैलाय थ' लोंखालांदो दसेनोबा जागोन फैदो लोंखालांदो दसेनोबा जागोन थ' बिदिब्ला थांसै दे गेदेरफोर बुंनायखौ खोथा लानांगौलै मेथाइआथ' मोजांथार रंजाथाव सोदोबफोरखौ मोजां मोनदों आं बांद्राय गोजामबो नङा गोदानबो नङा सुजुगिरियालाय सोरथोमोन जौ मा बुंखो जय इंलिसनि रंजानायखौ जय होनो आयं ए बिमा बेदरा दंब्ला एसे लाबोबावदो
जोंदावनो बांसिन होफै बेदरखौ जोबोर मोजां मोनो बियो दे जागोन नोंसोर रायलायबाय थाथ' मिनि फिसा मा आफा बेयाव फै दाख्लै आं हाखु दाखुआव सिनायथिखौ होनो बावदों नों बिसोरखौ सिनायो नामा आइ आं बै साथाम आलासिखौ सिनाया बे जोंदाव ए आइया माथो सिनायखायोलाय आइयाबो सिमां फरायनाय कलेजावनो फरायखायो आर्ट्सआव न'नि हाबाफारिफ्राव जोबोर आखा फाखाथार जोंदाव दासान्दि मानसियाबो लोमजादोंसो दासान्दि बेनिखायनो कलेजावबो थांथ'नाय जायाखै सना माबार गाहायाव ओंखारबो बोरैबा गोग्लैगोन फै सना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो जोंदाव फिसा हामा हाबानि समा बारलांनोसै गाहायाव माबार ओंखारबोदो ओंखारा आं हाबा जाया हामालै फिसा हामा ओंखारबोदो गाहायाव माबार हाबानि समा बारलांनोसै ओंखारा होनबायना आं हाबा जाया होनबायना मा जाखो बिहालाय आदा मा जाखो सिमांसो नुखो नामा जेबो नङा आं माबा सानदोंमोन नै बेदरा लाबोबाय दे रानना होदो बे जोंदावनो एसे बांसिन हो बेदरखौ जोबोर मोजां मोनथारो बियो दे होगोन दे ओंखाम जाखांनायखाय बेदरखौल' एवना होनाय जाबायलै Baba. रोंगौथ' आदाया माला सोलोंस्लाबफ्रा ब्रुसलिनि बायदि खालामथारो माथो नोंलाय ब्रुसलि बा ब्रुसलि जाम्बा आंबो रोंखागौ आइदै फाग्ला बुस्थुसो आइदै दालाय मा नांजाखो आंनि नानसाखुजों आरो नै सासे रेम्ब'बाव रेम्ब'खाना आंलाय गन्थ'आनो गालांसैमोन सिमांबा औ जोंहाबो न'आव बिदि थिखोग्रा बानाय नामा सिख्लाफोरखौ एसे इमप्रेस खालामनांगौलै बदियानो गैला माथो आदा सोमगोर मालाय दाखालि जोंदावासो सोरबा सासे गामिनि सिख्लाखौ इमप्रेस खालामनो हाबोबाय थोद मा होनोब्रा नोंसोरलाय आंथ' गोसोआव दंखायो जोंदावनो बेदरखौ एसे बांसिन होफै बियो बेदरखौ जोबोद मोजां मोनो ओइ नोंसोर मा बखिलाबायोब्रा ओइ दाख्लैहाय खाम दामनायाव मिनिया ओरै जिरायनानै जि आराम नायहरदों खम नङा आदा जोंदावा ओइ नोंसोर जालालै न' थांदो हामालै बेदर नोंसोर माने बिदि बुंलाबायोब्रा मिनिदो थांदो नोंसोर न' थांदो थां बाबा दुगाथार माथो आं उन्दुनो ओंखारनाय मोनबाय जोंखौ होखारनानै नों बिसिनायाव गोदै सिमां नुहैनो लाजि गैयै नों लाजियाखै नोङो नों हले दिनै गलालै आदा मा गले नोंनिलाय समायनानि खबरा नङाबोसो दङ मालायखौसो बुंहरबाय थादों नों आं खुसि जालाय दे नोंसोरल' राजा बायदि सियाराव जिरायनानै थादों जोंहाथ' गैया जोंलाय सिंगेल रा नाङालै नाङा जोंहा लोगोखाने लांदो एसेखौ लांदो आंखौ जा उन्दुनोथार औ थांसै जोंखौ ओंखारलायबावनो थ' थादोलै बिदिबा थांसै र' जिखुनु आं माबा मोनसे बाथ्रा सानदों मिनि नोंखौ सिमां समायनाखौ नांगौना नांलाय नोंलाय आंसो फसायलाय लांबायद्रा नों सानैखौ फसायनाय नङालै आंखौसो फसायगोन नुवाखै आंनि फिजिकखौ ओइ बुरबुफोर मा नांजाबथादों ओइ मिनिखौ गोसोग्रा सोरथा दावराव दावसि गोलोमनायफ्राव ओइ सोमखोरबा नों आंखौ मा मोननायनि नों मिनिजों जरायबाय थायोलै नोंखौ मानो जंखायदों मिथिगौ नोङो जाहाथे नों मिनिबाय थाथों मिनि खुसियै आदा माबे मिनिजों हयले नोंहा गोगोम समायथारगोन बिराद मोजांथार बियो नों जाम्बा जाबाय नामाब्रा जानला मोनला जरायबाय थानो मा फोरमान दं बेजों आंजों मोजां मोनलायो होननानै फोरमाना मेगनाव दं मेगनाव नुगासिनो दं फोरमानखौ बुरबक मा फोरमान नोंसोर सिमांखौ जावनो हाया
सिमाङासो गोसो थोथारो मोनसे मेसेजखौनो होनो हाया हायोरा हायो आं आदा आंखौसो बुंलाबायदों साला मालायखौसो मिनिबाय थादों बियो देसाय देसाय हरसाय मेसेज हरसाय मोनसे हायला ल' मोनसे मेसेज फाथायहरनो आं आइ लाभ इउ लिरना हरलाबायनो आं नाङा नांगौले आंनि फिसाजों हरगोन आं हरनो हायालै हरनो हाया बियो मानसियानो खिग्रमासो र' नायथारनाय बेखौ दिनै देलाय नायनो नै नोंसिनि सिगाङावनो हरथारगोन आं मा लिरो नै नायबानो जाबाय नायनि नाम्बारा नायनि सोरनि नाम्बार हरदों नाम्बारा नांना आंनि नाम्बारासो हरगासिनो दं साला खियानाया होनखाबाय नां मानसियानो खिब्रमासो ओइ फाग्लि सिमांनि खबरालाय माबायदि आंखौ मानो बेजों जरबाय थायो नोंलाय ओमफ्राय नोंहालाय सोरखौबा फसायबाय नामा सोर फाग्लि नङा सोरबा सोरखौबा फसायखाबाय बियो फसायनायालाय फसायाखै थेवबो आं मोनसे खोथा खिन्थानि दे रावनोबो दा खिन्था दाख्लै बैसागु बोथोराव सिमांजों फैफानाय लोगोफोरनि गेजेराव सासेखौ जोबोद फसायनाय मोनदों बिदिनो जोंनाव नों बिनो बिदि हरनो हायाबा बिनो जेबो बुंनो हायाबा नों मारै मोनगोन बेखौलाय नों मा ओरैनो थानानै नों बेखौ मोनगोन सानदों नामा बुरबकसोलै नों मानसिखौनो हिनजाव साइस बायदिसो मोनबाय आं हिनजावखाना बिलाय हिनजावबो नङा खोमा मानसियानो बेलेगसो बायदि मोनबाय आं Do you love समायना? Then do it. You can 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 do it. आं हरनोसै नै नायबानो जाबाय दिनै हले हरथार नोंसोर सब समाय डिस्टार्ब खालामबाय थागोन नङाब्ला हर नायलाय नायबानो जाबाय बिदिसो नोंबो गोसोआ बिरबायबाय नामा नोंना थोद फाग्लिलाय आंनाव सोरबानाय SMS हरदों बोरो नायनि गोदान नाम्बारसो माथो सोरबा गोदान मोजां मोननायनि खोमा देलाय फरायनायसाय आंबो खोनासंनि हाय समायना आं सिमां आं मिथिगौ नों आंखौ बांद्राय सिनाया आंनि गोसोआव फोथायनाय लानानै नोंनिसिम आंनि गोसो गोरबोनि खोथाखौ फोरमायहरनो सानदों आंनि जिउ होननानै सानो नोंखौ आं जेब्ला नुब्ला गोसोआ गुदुं हाव हाव मोनो I love you समायना आयौ फाग्लि नोंखौ हले सोरबा गोदान संबावबाय आं दा मा खालामनांगौ जेबो नङा बिदिया सिन्था खालामनाङालै फिननायखौ जिखुनु फिननायखौ हरफिनासै फाग्लि हरा माथो आं माबे फाग्लिलाय नोंखौ दिनै आं मानिबायलै बा सिमांबा मालाबा नोंखौ बाहायनांगोनलै हिनजाव फरायनायाव दाना मा जाबावनांगौरा जेबो जायालै फिननायखौ ने फिननायखौ एसे खोनासं बार सोरखौ मोनबोलायखो बस ओइ सेक्रेटारि रुलाय नों जोंनि गेंनिफ्राय ओंखारनानै पुलिसनो खबर हैनो सानदों दानो नों नोरगाव थां खामानियाव थांफिनदो एभ्रिबडि बयबो फैदो बे सेन्सलेस जाखानाय मानसिखौ खि मुलि दौबाय बायोलै मानसियानो नैबे गैयिसो खर' गैयिसो बेखौलाय माने होबावनांगौनब्रा ओइ सेक्रेटारि ओरै फैलाय सेक्रेटारि नोंनि रिपर्टआ हर बे सेंग्राफ्रा माला जायो उन्दुयो बेरायो खियो हासुयो बहा थायो मिथिगौ बस बे सेंग्राफ्रा जेब्लाबो बाबाजियाव पार्कआव बेरायहैबाय थायो बे जोबोद मोजां सम बिसोरखौ किडनेप खालामनांगौ ओके एमएलए साहाबनि फिसाजोनि खबरा माब्रै बस मिथिनांलाय बेथ' थैयाखै बस बेथ' थैयाखै ओइ जाम्बाफोर माखौ नायबाय थादों नोंसोरलाय लागायना हो दांना हो लागायना हो सारा बुथुमना हो जों मा रायलायदोंमोन औ मा समायना जों बिनि गोबां खौरां लानांगौ दं जेरैखि जाया गुन्दा सरि बस बियो दाबो थैयाखै ओइ जाम्बाफोर थां ओइ ओरैनो बेखार गुलि गरसे थांबाय
फैसा गैयिफ्राव ओंखामा मोनबाय नामा Bunda. मा खबर बेनो समायनाया बा बा मालाय गारिसो सलायनो सोलोंलायदों माथो नों बायदि थार्ड क्लासआ बेखौ मोनगोन दा नोङो मा थार्ड क्लास गारि सालायनाय मा बेसे गिदिर खोथा नै आदामोन सिरि सिरि नायब्रा मा एफा दावराव नोंसोरलाय हामा माथो महरबो नुहुरा माबो नुहुरा खोमसिसिनो आंहा गासिबो नुहुरजोबोलै आदामोन गासिबो नुहुरजोबो होदांसो फोरोंसै नामाब्रा आजिखालिनि बर' सिख्लाफ्रा देन्जार जाथारबाय माथो बेथ' अमा राजासो बेथ' जोंनि कलेजावसो फरायो मा समायना कार सलायनो सोलोंदों नामा औ सोलोंदों नोंहालाय मा नांजादों अमा राजा ओइ बामोन ओइनि ओंखारबाय मा जादों बिसोरलाय गारि सोलोंनोबा आं फोरोंगौमोन नोंखौ मानो गुबुनजों सोलोंनांगौ फै आं बाइक फोरोंनो नोंखौ बाइक सोलोंनोबालाय आंहा बयफ्रेन्ड दंखायोना नोंजोंलाय मानो सोलोंनांगौ सोरबायलाय नोंनि बयफ्रेन्डआलाय नायनो लेंहरनायसै सिमां ओरै फैनायसै प्लिज ए समायना आंखौ गाबज्रिदों आदामोन ओइ थांदोलै जाम्बा थांदो थां सानसेयाव डान्स बेस्ट अफ लाक नों बेक्टरा ओइ बर' हन्दा बर' मा समायना मानोथो हरै थाखो ओरै फैदो ना मा सिमां नोंसो बाबारे माला हागौफ्रा बेलाय बेनो आंनि बयफ्रेन्डआ माबायदि जाम्बा बयफ्रेन्ड लाखो नोंलाय बेनो आंनि बयफ्रेन्डआ बेनाबो बाइक दंखायो नाङा आंनो नोंनि गेसाव बाइकखौ आं ओइ जाम्बि जों जाबाय गोजौ थाखोनि मानसि सिमाङालाय डनेसनाव थाग्रासो फै आंजों फै आदा नोङो मा फोरमायनो सानदों ओइ समायना बेबायदि मानसिया जोंबायदि गोजौ थाखोनि मानसिखौनो आरखायो नोंलाय मिथिखायोना सिमां आखाइ आवगाद समायनाया आंसो गाव गावनि बिमानि दख'नासो हाबनानै थायो अ सरि नोंहाथ' बिमा गैयालै नों मा बुंनो सानदों आंखौलाय थ'दे सिमां जोंहा थांसै बे फाथ्लासो फै बेफोरजों नांलायबाय थायो नामा माथो नांलायलायसो खोनांगौ थरा इनि फैलाय होखानाय ओइ सिमां थांसै नामा समायनानि दख'नाखौ गाननानै थालै नोङो ओइ अमा राजा मा होनदों मा होनदों ओइ सिमांबा मा जादों सोर बिसोरलाय एनि प्रब्लेम सोर बिसोरलाय ओइ सिमां मानि नाङोलै नोंखौ माथो फिसा किं बायदि खुलिनानै दोनदों माथो नोंलाय होनोसै बे फिसा फिसौखौ लानानै अमा राजा नोंलाय बारा बुंद्रायबाय मोनगोनबो बाबारे दुगाथारबाय माथो गोसोथोनाय मोननायखाय बा गोदान माथो सुसमायालाय बेसेबां लानायब्रा मोजां नुथारो माथो नायलाय नै माबायदि नुयो लाबोलाय नायनि ब्लेक कालारलायबोसो माथो बाबारे गन्थ'आ माथो मोजांथारलाय रागा जोंबाय हा रागा जोंबाय आइदै सोर सौखो आइदै सोर सौखो आइदै आइदै सोर सौदों आंखौ सोर सौदों समायना सौदों रोङाखौ सौदों अमा राजा सिमां दलद था अमा राजा बेनो आंनि बयफ्रेन्डआ अमा राजा नों मिथिगौ ना आं सिमांखौ मानो मोजां मोनो मानो नांगौ बे जोबोद सिम्पोल आरो बियो अनसुला नाथाय नों दुगामारा खामानि गैया
सिमां I love you गवा नोंसोर आंजों नायगोन आं नोंसोरखौ नायगोन गवा नोंसोर आंजों नायगोन आं थुदु बस थुदु नायगोन नोंसोरखौ सानसेयाव मोनसिगोन थुदु गाखोदो ओरै गाखोदो नायगोन आं नोंसोरखौ समायना नों मा होनखो आं जेबोखौनो बुजिनो मोनासै सिमां नों जाम्बासो आं थांनोसै दे बाय ड्राइभार Yes madam थांगौ सिमां नों आंनि फिननाय नेदोंमोन ना आंनि फिननाया Bums I love you Wonder फाग्लाफोर सिमां I love you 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 रजिनी फिनाय मोननानै रजिनी खौरां मोननानै गोसोआव दिनै मानोबा हाव सोमोनगारबाय रजिनी फिनाय मोननानै रजि गोसोआव दिनै गोसोखौ सिरि हमथानानै गोसोखौ सिरि हमथानानै नेनानै दंमोन आङो नोंनि फिननायखौ नेना सानबोलावरिनि रायजोआ गोसोखौ सिरि बुरखायनानै गोसोखौ सिरि रजिनी फिननाय मोननानै रजिनी खौरां मोननानै गोसोआव दिनै मानोबा हाव सोमोनगारबाय
फिननाय मोननानै रजेनि खौरां मोननानै गोसोआव दिनै मानोबा हाव हाव हावसो मोनगारबाय Cheers. लोगोफोर दिनैनि हरा माबायदि समायना जाखो समायनाखौ मोननायनि Cheers, I love समायना जानाय नङालै बेजों आं हासुयैनि बेना हनै नालाय अरा बारा थिङाव साला बैसागोलै मानसिथ' जोंहालाय माला जागोनब्रा फरायनानैबो बेखारसो मोनबायरा थांफिनसैलां फुनायावहाय थांखिथ' लानानै फैदोंमोनलै माबा मोनसे खालामनो होननानै येस है ओरैनो मानसिफोरखौ बारो बेखाराव बेसेबां जौ लोंबावनोब्रा I am the king of the world मा जाखो बेलाय नै मानसिया माथो उन्दुबायसो मा जाखो फाग्ला सिखार ओइ सिखार मामार सिखार ओइ किल अफ द वर्ल्ड सिखार ओइ बेन्दों सिखार फिस जाबायरा बेन्दों ओइ सिखार मामार सिखार जाबाय ओइ लोंनायखौ दोनथ' ओइ मदारु सिखार गिलोथार माथो नै नङाबा आं समायनाखौसो लांसै समायना फन हरदों समायना सिखारदोलै फन हरदों सिखाररा सिखार लस्ट' खालामदोरा लोंनायावनो मानसियाबा हासुदैसो मोननांबाय माथो खाफालावबो थैबो गबाय माथो खियानो अन्थाइआवसो गोलैदों नामा थुदो दानो बारासो जागोन मोजांलै फंबाय मोजां थाबाय थाथ' Mana kau orang Islam bukan lagi? मा खबर Tuh? Sama aku menang. Ya. Hei Prabhu, diimbai jalung salah. Hei Prabhu. Diimbai jalung salah. Diimbai jalung salah. Hei Prabhu, diimbai jalung salah. समायना नों न'आव थांनो लुबैबाय नामा ओहो थांनो लुगैयाखै नोंसो बाबाय नामा सोंदोंसो आङो बे जायगाया मोजांथार ना मोजाङानो बे हले आंनि फार्स्ट डेटिं मा होननांगौथाय आं जेबोखौनो रोंथारा आंनिबो दे बिदिब्ला नोंनि न'खरनि फारसे खिथादो आंनि बिमा बिफा गैला
उन्दैयावनो आंखौ गोजानाव गारनानै थांबाय। अ आइ एम सरि। जोबोद दुखुनांथाव। नों हारसिं मोनोना? जेबो मोनला, नों दंसै ना। सिमां, आं नोंनो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। मा? आं लाजियोहाय। माबे? समायना, बुंग्रोना। आं बुंला, आं लाजिबाय। आंखौनो लाजिबाय? नों आंखौ गावनि होननानै साना नामा? सिमां, आं... मा आं? बुंदो ना। सिमां, आं सानो नों आंखौ गारनानै थाङोब्ला आहा मा जागोन? आंथ' थैथारगोन। नों मानो बिदि बुङो? आं दंना, आं नोंखौ थैब्लाबो बावनानै थानो हानाय नङा। मानोना आं... मानोबा? मानोबा? मानोना... बहा थांनो? मानोना... मानोना... I love you समायना। सिमां। I love समायना too। गोब्राबैनो दुखु मोनबाय नामा? जेबो नङा, एसेल' नांदों। थोदो, दा बारासो जागोन, डक्टरनाव थांसै। सिमाङा जोंखौ बावबाय नामाब्रा? हिनजाव मोननायखाय दुगा जाथारबाय नामा बेलाय? खोनासंसाय, आं मोनसे बुद्धि होनि। मा बुद्धि? सिमांनि दै लाग्रा बथलाव जौ सोना होनायसैरा। बेड आइडिया, बिदि हामनाय नङा। मानो? मा जानांगौ? गारि सालायनायाव लोंफ्रांबा जारला जागोन आरो मास्टारफोरनि सिगाङावल' फेथोंसै खोथाया। जों दंरा, बिजों थाफाबाल' खालामनाय। बिदि हायोबाथ' जायो। राइट, सिमांजोंल' मिथिजानांला। दे होनब्ला मोजां सम नायनि। हेलौ, सोर जाखो? हा? गोदाव सोराव। मा जालाबायखो? फनाव सोरबा हिनजाव आइ लाभ इउ होनहरदोंब्रा। र' फन हरफिननो आं। दियालान, नों रावखौ आइ लाभ इउ। हिनजावाबो हेडफन गानो खोमालै। थगायाखैब्रा। माथो फनखौ नों थिखोआ? हाफ कल हरदों। बेलेन्स जोबना होदों, थिखा ट्राय मोनदों। Happy birthday to you. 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 Thank you. Boss, केकखौ हादो। र' बयबो मोनगोन। आच्छा, बेहाय मा लिरदों? हेपि बार्थडे टु इउ पिंकी। बस, केकआ खावनायसो। पिंकीया सोर? बिजिरनानै नायनि। सोरबा बाङालिनिसो खोमा, गोदैथार। नों लास्टआव मोनजागोन। मानो बस? नोंखौ सोर साखिग्रोनो थिना? बयबो लाइन जालाय। सेक्रेटारिया लास्टआव थां। प्लिज बस, प्लिज। अनदो बस, अनदो। थां। अनदो बस। माबार थां। ओइ, होरो। होरलै, थां। Johnny. Yes, Papa. Open your mouth. Ha! माथो दानबसो? Next.
बे समावलाय आंनाव सोर मिस कल हरखो 12था जालायबाय सोर जानांगौ अ समायना समायना मिस कल हरदों आं मा खालामनांगौथाय फन हरफिननांगौ नामा मा नोंखौ गासिबो फोरोंजोबनांगौ नामा बेवाइफोर फन हरदों फन हरफिनबानो जाबाय एमएलएनि फिसाजोआनो मिस कल हरदों मा जाबावगोनलै संसारालाय औ ब्रा औ आंनाव बेलेन्स गैया आदामोना सोरनिबा फन हरसाय आंनाव बेलेन्स गैयालै हरदो हेलौ समायना हेलौ सिमां मा खालामदों आंनाव फन हरफिनसाय आंना बेलेन्स गैया हो जाम्बा हेलौ येस जेबो खालामाखै ओरैनो लोगोफोरजों डायलग होगासिनो दङ नोंहालाय ओइ लाउड स्पिकार होदोरा देरा दे र आं मानोबा उन्दुनो ओंखाराखै मानोथाय हा लोमजादों नामा लोमजादों जाम्बा ना मारा नों बहा दङ जों जोंदावनि न' खाथियाव दं नोंसोर जौ लोंदों नामा आं लोङाखै नोंनि फेगा नों थगायदोंदां नङा नों ओंखाम जाखांबाय औ नोंलाय औ जाखांबाय सोरथो गिटार दामखो एन्टनि दामदों आंनि थाखाय दोंसे मेथाइ खनना र' आं नाजानि दे खनना प्लिज एन्टनिय मोनसे टिउन होलाय दे नों खनग्रो होनबासो आं अके बिदिब्लालाय जागोन नामा आदामोन जायो मा सोरबोनो Sabadaw ng dadya ang isona Behor gezerni soma Ang beseneng kone sana Nang fulkol horbay Menabili ni benizem hor gezera Ako gesikang nanay nang miss call horbay I called you back in the middle of the night to say I love you. Gerbeau nengko bocapai Nengzeng juli lana simang kabai Hele wangi sona ai sona neng nirawa bese gede Bese gede Sayang sena lana ne ang dinay pagli kabai Pagli kabai Hele wangi sona ai sona neng neang berbebika Si begen neng keworai juga bitai ketangko Bele beje neng da
सान आंनि सना गोसोखौ नों हमथाना ला आंहाबो नोंजोंनो था जिंगा नों गिनो नाङा गोसोखौ हमथास'ना मानो नों एसेबां आब्रा इसोरनि अननायाव जाफुंगोन जोंनि अनलायनाय हेलौ आंनि सना आइ सना नोंखौ आं गोसोखांना नोंखौ गोसोखांना नोंखौनो साननानै आं नोंनो मिस कल हरबाय हेलौ आंनि सना आइ सना नों माबोरै दङ नोंखौनो लानानै गोसोआ उसाव बादाव मोनबाय मोनाबिलिनि बे निजोम हर गेजेराव गोसोखांनानै नों आंनो मिस कल हरबाय I called you back in the middle of the night to say I love you, love you, love you. Hư salahku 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 Aidi, disorder. Aidi. Ai đấy, Luka, đây, mấy tên này con ngủ à? Mấy tên này con ngủ à? Sao là phá phí? एन्थनी मा खबर ओइ सोमखोरबा आं मोनसे फिल्म बानायनायनि टारगेट लादोंमोनद्रा मा गोदाव सोराव ब्रांला मा फिल्म बानायलाबायनो गोसो जाखो खोनासंग्रा सासे बर' कुंफु मास्टारनि कनसेप्टद्रा मा कनसेप्ट देलाय खिथालाय खोनासंग्रा काहानिया इदि स्टार्ट जागोन सिन नाम्बार 1 Assalamualaikum. Hei, jangan baca. Ba bài lên. Uli. Ho, có orang na bra. Mulai na mo. Hai beta. Oh wajat bangko.
नोंनि टपिया Thank you. मोजां बेयाव बबाव जौ मोनगोन नामा ओइथिं मोनो ओंखाम उखैबायमोनलै ओइयाव दखान दं बस नों बबेनि हाजोनि गंफोरसो लोंनो नामा नांलायालै बस खामला मावनोमोनलै माबा मोनसे जागोन नायगोनलै बेफोरखौ बिरि सोबनो जों सोबा मायदि मोनखो सलिड दा मा गोदाव सोराव एफा गेसाव कनसेप्ट लाय नामा मा बुलायलायनायल' डाइलगबो गैलायलायान नै आंनिखौ खोनासं देलाय खोन्थालाय नोंनि कनसेप्टखौ नै ब्रा खोनासं कपि स्कुल माबे जुता लंपेन्ट टाइ शार्ट कोट बेग सिलर पेन्सिल लबार बबेनिफ्राय आं स्कुलनिफ्राय आदा प्राइभेट स्कुलसो खोमा साफाथार ए फर आपेल बि फर बल सि फर कामियार सिट डाउन एस फर सिट डाउन टिचार अके ग्रामारनि फिसाला सिरथा ओइ बाबु हाउ द क्लास मा हाउ दा बेलाय हु इज द क्लास होन ओइ बाबु स हु इज द क्लास आं बुजासै आदा क्लास अनेक क्लास ए क्लास बि क्लास 3 क्लास 5 क्लास लिडिस क्लास मेन क्लास हु इज द क्लास ए आं क्लास 10 आव आदा सिमाङाव मेट्रिकस आंजों फै आं नोंखौ साख्रि होगोन थासारनायनि आं थांसैलै आदा गोबाव जायो ओइ हिनजाव लेडिस ओइ मा नोंलाय नों नांगौ नामा फै मा खालामो नोंलाय मा खालामगोन नोंलाय मा खालामगोन बाय बस हाय ललिपप नोंखौ स्टप सादायावलाय नै बस क्लास 1 आव फादार फैनानै बे कमप्लेन नायनि आंबो र' आइदै लाखैमा ओइ चला Oh, Baba Black Sheep. White fly. Come. माबायदि मोनखो कनसेप्टखौ होद माथो नोंनिसो कनसेप्टआ जासिना आं एसे साबसिनद्रा होद बारो नोंना कनसेप्टआ जाथारा मा आंनिखौ जायाखै बिलाय गैया नोंनासो जाया नोंनिसो जायाखै नोंनियानो जाया नोंनिसो जायाखै नोंनियासो जाया होद नोंनिसो जायाखै होद बारो दोन फिल्म बानायनो एन्टनिया बारो अबाव कनसेप्टआनोथ' आंनिसो थिग जाखोना बिनिसो थिग जाखो दे बयबो बसआथ' जोंना गैला खालामनानै मा जाबावनो जेबो मोनला बसआजोंनो गांसे लाइजामबो लांदोंमोन नुबाय 10 लाखनि लन लादोंमोन माथो मानसिया दा आंखौसो सुख'नो थिनलांबाय जानाय नङालै बे मानसिजों
थैबा थैनानै आंखौसो खैफोदाव खोलैलांबाय थ' जायगाखौ थाब फोजोबदो लोंलांदोलै खुलुमबोदो फिसा आच्छा बन्धुफोर जोंनि बसआ मोनसे प्लान लादोंमोन बैसोर गथ'फोरखौ किडनेप खालामनायनि जों दा बेखौ साक्सेस खालामनांगौ जाहाथे बसनि जिउमाया गोजौआव गोजोनै थाहैयो बुजिबाय सार नाथाय आं बुजियासै बे गथ'फोरखौ मानो किडनेप खालामनो नागिरदों नोंसोरथ' मिथिखागौ जोंनि बसआ सानसे समाव जेलाव थाहैनांदोंमोन जोंनि बसआ बै न'खराव रां लायनो थांदोंमोन बिसोरो फाव फान्दायनानै जोंनि बसखौ जेलाव दैथायहरदों गोसोआव गैया नोंसोरो बै समाव गोदाव सोराव जानांनायखौ बिसोरो खिथेर लाफिननांगौ औ लानांगौ लाथारनांगौ जिखुनु बस टफिया हमग्रोदो बुन्दुफोर दिनैनिफ्राय बे जोंनि बस बुन्दा सार आं सेक्रेटारि जागोन हा नोंनो बुन्दा आं जाबाय सासे गुन्दा मुङा आंखा आंखौ गियो सुबुंफ्रा आं सासे मावरिया आंनो नांगौ थाखा आंनि मुङा बुन्दा मुङा आंनि मुंदांखा This is how we do it. Music. Say, 하이랑 농사 바세, 나게 된 안고 불사, 이제라우 안을 타나, 안사세 마우리야, 안느 난구 타카, 안니 무가 분다, 무가 안니 문다카. Hambai, para Rebek. He's the perfect. Hai, dengar Bang Rebek. Hai, bos, cerita. Angni munga bunda, ang jabai sase bunda, munga angni mundangka, angku giyu subungka, ang sase mauria, ang nenang lo taka, angni munga bunda. हेल' सिमां आं नोंनो अमा राजानि बादै मोनसे मोजां खौरां खोन्थानो सानदोंमोन नों जोंनि बे लकेल ओनसोलाव फैलाय अमा राजाया समायनाखौ किडनेप खालामनायनि मोनसे प्लेनिं लागासिनो दङ आं नोंनो बिनि बागै गोबां डिटेल्स खिथागोन नों गोख्रैनो फैलाय नैबे जोंनि लकेल ओनसोलाव हेल' समायना नों दाखालि आंखौ मा होनामोनलाय माथो सिमाङा सिम्पोल हेन्डसम अनसुला होननानै होनदोंमोन माथो नोंलाय माथो जोंनि लकेल ओनसोलावसो लोंनानै गोग्लैसोनानै दंलाय फै नायफै नों फोथायाबा जोंनि लकेल ओनसोलावसो गोग्लैसोनानै दङ खामानिया हले मोजाङै जानांगोन नङाबा नोंबो आं बायदि जागोन बस गासिबो खामानिया थिग जाजोबगोन गोजोननाय थाबाय नोंनि सायाव आं मा खौरांमोन मानि थाखाय आंखौ बेयाव लोंबोआ लोंदो समायनाखौ मोननाय थिंगौलैबा हाब आंलाय नोंखौ मारैथो लोंहोखो हिन्जाव मोननायावलाय बयबो लोंखायोलै बा दे लों मा गोदाव सोराव सिमां हा समायना दे थोद नों आंनि जौ लोंनायखौ मानसि मोननांगौब्रा नों सिरि था नों जौ लोङो उदखारि खामानि मावो नोंथ' आंनि मान सन्मानखौ जाजोब्बाय I hate you don't talk to me anymore
समायना वेट प्लिज आं जौ लोङाखैमोनथ' समायना प्लिज लेट मी एक्सप्लेन माने एफा सिन्था जेबो नङालै आदा जेबो नङा मानसिखौथ' जा सिन्था नुदोंलै खोन्थालायासै जेबो जायाखैलै आदा जेबो हेलो सिमां फाला बहा दं सोंदों थावखौ मानो सोआखै गारिखौ मा नारनांगासिनोसो दं बहासो दं होनबावदों थावखौ मा खालामजोबखो नों लोंजोबदों नामा ना फाननानै अबेबा जुमाय सोलोंहैदों नामा नों बहा दं नों मिन्थिगौ ना मिन्थिया समायनाखौ सोरबा किडनेप खालायनानै लांबायनो हा किडनेप समायनाखौ किडनेप सोरबा बुन्दानो हा समायनाखौ र' आं थांगासिनो दं सिन्था खालामनाङा आं थांगासिनो दं मा गथ'फोर मा खबर नों सोर आं सोर नुवाखै नोंसोर आं सोर आं नोंसोरखौ किडनेप खालामग्रा आं बिलियान नोंसोर हिर' मुङा आंनि बुन्दा बुन्दा बायदिखौ नुवा माथो नोंखौ रानथेंथें ओंखाम जायोना जाया नोंलाय ओंखाम सानसे ओंखाम मोनजायाबासो बुजिगोन नों र' जोंखौलाय मानोथो लाबोखो लाबोनो नों फानाव सोंलाय बस फना नांबाय हेलौ मिस्टार माजो हरफिन र' हरफिननि बस बेलेन्सआनो गैया माथो खनसे खन बेलेन्सखौथ' सोना हो खालि फ्लप खामानिल' मावबाय थायो आं मा बुंदोंमोनलाय हनै बस हनै सोरबा फैदों फाग्ला मानसि बिलाय फाग्लामाथ' बस बेखौ खाथा मा खबर सिमांबा नायनि हिर'आ मा अस्त्र लाबोदों खाखाजोंसो बुसै नों जोंखौ बथलजोंसो फैदोंना जोंखौ नै बेबायदि नांगौ बस बेनो लास्टमोन गुलिया आगोलावलाय मानसि खिथायो बुरफा मोजाङै था मोजाङै मा नानि ओंखाम उखैबाय मुरि जानो मुरि दे माथो आं हगारदो आं न'आव थांनो लुबैबाय समायनाखौ हगारद' ओहो स्पेसियेलसो खोमा नोंखौ हले आं हगारा आंसो नोंखौ हगारा नाय आं मा खालामगोन ओइ मा खालामनो सानदों मा खालामनो नों मा खालामनो
समायखौ नोंनि दुथां आखाइजों दादां हगार ओइ सिन्थाव हगार सिमा हगार फर्मुलाया Yes, Yujil. मा खालामनो मोजां मोनदों मोनाखै माथो नै दांबावगोन आं मा खालामनो जुबारगोन सिथमाफ्रा सोर खिफिखो गावनो खिफिनानै आंखौ खिफिदों होनदों आंखौसो खिफिदों होनदों र' नोंसोरखौ मोनामादोंथ' बा गोसाव वाइ नों ओरै फै मोनामसु सार रावबो खियाखै नोंखौ मोनामसुनो आंखौ मोनामसुनो नों स्पाट आंखौ मोनामसुनो साला खैनाया बेनो मारमोन थां खिना फै समायना नोंथ' आंखौ फोथायासै आंखौ गुबुनासो फान्दायदों आं नोंखौ बिनिफ्राय बासायनानै लांगोन नों सिन्था खालामनाङा आं नोंखौ दाबो मोजां मोनो जोबोर मोजां मोनो आं I love you आं नोंखौ फोथायो I love you too हेल' मिस्टार नोंनि नोंसोरजों आंनि आदायाव दंफैयो दानो 50 लाख रां लाना फै 50 बे लेसन जोबलायबाय माबोरै जानांगौ बिदि खामानियालाय माबोरै जानांगौ सरि मा जाखो बसालाय माथो जौसो हनै एक्टरा समायना हम सालाखौ उफ हादोंमोन ब्रेक दे again खिनिफ्राय मा दावरावसो खोनादोंब्रा थाब गदलै थाब थांनांसिगौ Thank you बस गोसोनांगौ बस बक्सिनो र' बस मा जाखो सिखारदों बस मा जाखो नुजों मोना बस नों बेयावनो थाथ' Police! Hands up! Good boss. Hey, sit up! 파빠 फिसा मोजाङैनो दंना औ फै सफैबाय आं गथ'फोर मोजाङै दं दा सिमां फिसा नों आंनि फिसाखौ खैफोदनिफ्राय बासायबाय जोबोद मोजां मोनबाय आं नुबायना जौनि आखला माबादि नोंसोर साथामाथ' गोजानाव फरायनानै फैनाय गथ' दा बिनिखायनो नोंसोर मोजां आखुनि जानांगौ जाहाथे रोङिफोरखौ फोरोंनो आरो बे गामिनि रायजो राजा समाजखौ नोंसोर फोसाबलांनो आं नोंसोरखौ खावलायो आरो नोंसोर जाहाथे नोंसिनि थांखिफोरखौ निश्चय नाजायोबा जाफुंथारगोन थ'दो उन्दैनि नोंसोरखौबो नोंसिनि नोमा नोम्फाया नेगासिनो दं एन्टनिया नोम्फाया नोंखौ फन हरनो थिनदों जागोन आदा थुदो आदा थांसै